आरो जायनो आं भट थुदों बेनो देरहादों होनना बुंनो हानाय जानांगौ। नंगौना? जुदि नोंसोर बुंनांगौ जायोब्ला थुजेननायालाय गिबि थुदोंमोन आरो नाथाय जेनबायसो होनबा नङा होमबा? मोजां जागोनसै बियो ना होमबा? आं जायनो थुदों बेनो देरहाबाय होनना बैसागुआव मोसानो हानांगोन। आरो आं दहायनो बुंबाय बेवहाय देरहागोना जोंनो। बेवहाय फैनानै नोंथांमोननियाव गुबुन गुबुनफ्राबो बायदिसिना बाथ्रा बुंफैगोन। आं बुंनाया बेसेबां सैथो नोंथांमोना खनसे साननानै नाय, खनसे साननानै नाय। आरो नङाबा आखारा खनसे फैबावनानै दाख्लैनि बायदि जानला मेनला हमलाबायनानै आर'नाइ फालि सोगोन नङा होमबा? आर'नाइ फालिखौ ला, भट होनायखौ रावबो नुवा। नुयो नामा? फैसा होदोंबा फैसाखौबो ला, भटआ ट्रेक्टराव हो। आंनाव खिन्थु फैसा गैया दे। बेखौ होनखानाय जाबाय। जायखिजाया 9 तारिख खालि नोंथांमोना जाहाथे बयबो फुङाव थांनानै फेक्टरि सावगारियाव भट होयो बेखौनो खावलायबाय। ओमफ्राय आं नोंथांमोनखौ बिदाय लानोसैबो। जोंहा एमपि सार दङ। गोजोनथों। थेंक इउ। खुलुमबाय। नमस्कार।